खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 4 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदों दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि एमसिएलए प्रभात बसुमतारीनि फंबाय रामप्रसाद बसुमतारीया बहाबा गोमानानै दङ। चिरां सापागुरि दैमुगुरिनि वार्ड नाम्बार 4 निफ्राय सासे सुबुङा गोमानानै दङ, जेराव सुबुङा बिटिआरनि एमसिएलए प्रभात बसुमतारीनि फंबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गोमानाय सुबुङा 35 बोसोर बैसोनि रामप्रसाद बसुमतारी। दायो गोमानाय लाइमोनखौ जुदि सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 8403076618 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। नैथि खौराङाव दङ उत्तर प्रदेशआव दुखुनांथावै 124 सुबुंफोरनि जिउ खहा। मख'नो गोनांदि सुबुंफोरनि होंगो दोंगो आरो खारला खारसियावनो बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया जादों। जाय जाथायाव दासिम आइजो आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि जिउ खहा जादों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय हाथरासआव मोनसे सतसं जादोंमोन आरो सतसं जोबनाय लोगो लोगोनो गोबां रोजा रोजा सुबुंफोरा जायगाखौ नागारनानै होंगो दोंगो ओंखारनाय समाव दावराव दावसि जानायावनो गासै 124 सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों आरो दा 100निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। दुखुनांथावै आरो अबथिरायै जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव गोबां आइजोफोर आरो उन्दै उन्दै गथ'फोर होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ हाथरास आरो खाथिनि एटालिका मोन्नैबो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन पस्टमर्टमनि थाखाय आरो माखासे जखम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं आरो थैनायनि हारआ बांबावगोन होनना मिथिहोदों उत्तर प्रदेश रायजोनि सरकारा। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि दैमुगुरि गामिनि 35 बोसोर बैसोनि लहित बर'आ थांनाय 29 जुननिफ्राय गोमानानै दङ। सावगारियाव नुनाय सुबुङा बाक्सा जिल्लानि दैमुगुरि गामिनि थागिबि लहित बर'। थांनाय 29 जुनाव न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय गिदिंना फैफिनाखै। खौरां मोननाय बादिब्ला अनजालि बिसि रुंसारि जानायनि उनाव लहित बर'आ मेलेमारि बेरामाव गोग्लैदों। बिनिखायनो सोरबाफोर नुसनोब्ला 8135993529 नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे सांग्रांथियारि खौरां। मख'नो गोनांदि 18 बोसोर बैसोनि गाहायनि हिन्जावसाजों सोमोन्दो लाखिनाय एबा मोजां मोननाय बे समाव मोननाय नंलिया। बे बाथ्राखौ फोसावनानै होदों रायजो सरकारा। जुदि 18 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हाबा खालामनो सानदों अब्ला बे समाव सांग्रां जानाया गोनांथार जानानै फैदों। जेराव बे बारनिफ्राय 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामनो मोननाय नंला आरो सोमोन्दो लाखिनोबो मोननाय नंला। बे समाव हादराव 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै हिन्जावसाखौ हाबा खालामनायखौ लानानै मोनसे गोख्रों नेमखान्थि फोसावनानै होदों। जुदि सासे 18 बोसोरनि गाहायनि उन्दै हिन्जावसाखौ मोजां मोनदों आरो देहायारि सोमोन्दो दं अब्ला नोंथांखौ नेम बादियै दायनिगिरि महरै गनायना लागोन। रायजो सरकारा फोरमायबावदों दि जुदि 18 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाजों सोमोन्दो लाखियोब्ला बेखौ जिनाहारि खालामनाय महरै बे बाराव मानिना लानाय जासिगोन। जेराव बेनि सायावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गोदान नेमखान्थि आरो आयेननि सायाव गोख्रों बिबुंथिनि गेजेरजों फोसावनानै होदों। बाथि खौराङाव दङ सानै देहा फालांगिरि हमदों नेपाल पुलिसा। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला नेपालनि काठमान्डुआव बे जाथाया जादों। जेराव नेपालनि काठमान्डुआव सानै इसिङारि सोमोन्दो लाखिग्रा सानै सिख्लाखौ पुलिसनो एजाहार आरो सोरसुलुनि गेजेरजों हमजादों। सानै सिख्लाया हमजानाय सिख्लाफोरनि मुंखौ फारियै रिया गुरुं आरो श्रिया थापा होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ चिरांनि खासिक'त्रायाव काजलगाव महकुमानि गुदि फोरोंगिरिफोरनि जथुमानि अरायथा नङि मावख' बेखेवदों। काजलगाव महकुमा गुदि फोरोंगिरिफोरनि जथुमा 9थि 2 बोसोरारि जथुमा आरो बिटिएडि गुदि फोरोंगिरिफोरनि जथुमानि 8थि 2 बोसोरारि जथुमाखौ 14 आरो 15 जुलाइआव खुंफुंनाय जागोन। बे फालिथायाव जानो गोनां 9थि 2 बोसोरारि जथुमा आरो बिटिएडि फोरोंगिरि जथुमानि 8थि 2 बोसोरारि जथुमानि थाखाय मैया चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव मोनसे बानजाय आफादनि अरायथा नङि मावख' बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव चिरां जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि जयपाल ब्रह्मआ हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मावख'नि नमाखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै जिल्ला सोलोंथाइ मावख'गिरि जयपाल ब्रह्मआ फोरोंगिरिफोरनि हाबाफारिखौ बरायदों आरो फोरोंगिरिफोरखौ मोनफ्रोमबो बिथिङाव मदद खालामगोन होनना बुंथियो। बे हाबाफारियाव काजलगाव महकुमानि गुदि फोरोंगिरि जथुमानि गाहाय नेहाथारि प्रना सूत्रधरआ फैबाय थानाय काजलगाव महकुमा गुदि फोरोंगिरि जथुम आरो बिटिएडि गुदि फोरोंगिरि जथुमानि 9थि 2 बोसोरारि जथुमानि सोमोन्दै बुंथियो। स्निथि खौराङाव दङ नगाव जिल्लानि दिंहर जेंगनियाव मासे मोसाया सानै सुबुंखौ गोब्राबै जोखोम खालामो। दैबानानि समाव आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलफोराव उदाङै बेरायदों मासे मोसाया। नगाव जिल्लानि दिंहर जेंगनियाव मैया मासे मोसाया मोनसे रैखाथि गोनां जायगा नागिरनानै फैदोंमोन। बे समावनो मासे मोसाया सानै सुबुंखौ गाग्लोबदों। गाग्लोबजानाय सुबुंनि मुंखौ खोला कलाड'बा गामिनि अख्तर आली आरो जेंगनानि आब्दुल आजिज होनना मिथिनो मोननाय जादों। अख्तर आली आरो आब्दुल आजिजआ फोथाराव खामानि मावबाय थादोंमोन। बे समावनो हरखाबै मासे मोसाया फैनानै सानै सुबुंखौ गोब्राबै जोखोम खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला उदाङै बेरायनाय मोसाखौ हाग्रा बिफाना दाबो हमनो मोनाखै होनना मिथिनो मोनदों। 8थि खौराङाव दङ रामफलबिल दख'रा एबसुनि बाखनायथाव हाबाफारि।
बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै ब्रैथि आन्डार-13 जोलुर बादायलायनाय आरो 14थि इन्टार-इउनिट फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय खुंफुंदों। रामफलबिल दख'रा एबसुआ क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफलबिल दख'रा एबसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा मैया 3 जुलाइनिफ्राय जागायनानै फैगौ 9 जुलाइसिम दख'रानि सिङाव थानाय खुंगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों। मैया गिबि सानाव हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि लानायजों लोगोसे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंदों। मैयानि गिबि सानाव बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे समाज सिबियारि गोख्रों फालांगि मनरन्जन ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरि समाज सिबियारि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों भिडिअनि गेजेरजों खोनासंलांदो। गिबियावनो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि ब्रैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरो 14थि इन्टार इउनिट फुटबल टुर्नामेन्ट बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय गिबियावनो आङो साबायखर जासिदों आरो दिनै आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय दिनै गिबि हाबाफारि हिसाबै बेवहाय आथियाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेलगुरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव बाहागो लाफैदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आं बे बाथ्राखौनो फोरमायनो लुबैदों जे दिनै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो गासै जोंनि 27था दख'रा बर' फरायसा आफादखौ जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो खावलायबाय आरो दिनै बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायानो जोंनि गिबि थांखि आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनाय आरो जोंनि बे ओनसोलाव जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि थांनानै थानायनि थाखाय जोङो बयबो थांखि लानो हायो फरायनायजों लोगोसेयै आरो बे हिसाबै जोङो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै मोनफ्रोमबो दख'रायाव बेखौ खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ जोङो दिनै जाहाथे जोङो मोजां मोनसे लामाजों जों लांनो हायो। आथिखाल जोङो बयबो मिथिगौ जे ड्राग्स सोबनायनि गेजेरजों जोंनि लाइमोन उन्दै गथ'साफ्रा दिनै गोबां नस्थ' जाबाय। जोङो सानोमोन सिगाङाव टाउन सहराव थानाय जोंनि उन्दैसाफ्रा ड्राग्स सोबनानै नस्थ' जादों नाथायबा दा जोंनि गामि ओनसोलावबो ड्राग्स सोबनाया गोबां जोंनि फरायसाफोरनि गेजेराव बियो मोनसे बेमारफोर बादि फैबाय। दा बेनिखायनो आं मोनसे सांग्रांथि होनो आं सानदों जों मिथिनाय हिसाबै जोङो दिनै फोरोंगिरि सारमोनखौबो जोङो बेखौ खेल लानो थाखाय जोङो खावलायदों। जोंनि क'क्राझार जिल्लानिनो सिङाव मोनसे फरायसालिनि बाथ्रा जोङो खोनाफैदों आं मुंखौ बुंथ'नो लुबैयाखै दिनै कलमनि गेजेरजों कलमावनो लानानै ड्राग्सखौ लानानै फैयो आरो कलमखौनो लानानै दिनै ड्राग्सखौ जायो आरो बेनि गेजेरजों जोंनि हौवासाफोरनिल' बाथ्रा नङा बेवहाय हिन्जावसाफ्राबो दिनै ड्राग्स सोबनायाव मुखुब जादों आरो दिनै बेनिखायनो जोङो बेफोरखौ गासै सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय आरो जोंनि बर' फरायसाफोरखौ जोङो सुबुं सम्पद दानांगौनि थाखाय जोंनि न'खराव मोजां मोनसे बारहावा लाबोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ जों खुंफुंदों। बेनिखायनो जोंनि गामिनि रायजो राजा सानसुमैफोरखौ जोङो खावलायगोन दिनै 13 बोसोर बैसोनि सिंनि जे उन्दै गथ'फोरखौ लानानै जे जोङो खुंफुंदों दा बेवहाय जोङो सापर्ट खालामनो गोनां दङ मानोना जोंनि बेवहाय फरायसाफोरनि जि गेलेगिरिफ्रा बाव बाहागो लाफैदों जोंनि गेजेराव गोबां मेसेज फैदों जे गेलेनायाव गाननो जोमनो थाखाय गोबां मालाबा बेवहाय बुट बायनो थाखाय गस्ला बायनो थाखाय गोबां खस्थ' जादों बे बाथ्राफोरखौ जोङो मिथिदों। दा अब्लाबो जों जेरै हायो जोंनि दख'राफ्रा आरो जोंनि बे ओनसोलनि सानसुमैफ्रा जाहाथे जोंनो जोंनि फरायसा माने गोसो गुदुं फरायसाफोरनो गेलेनो जाय जेखि लेभेलावनो गेलेनो थाखाय माने गोसो जाया मानो बेखौ खाबु मोननाय बायदियै गाननायनि थाखाय ड्रेस माने बुट बा जिखियानो जाया बेखौ जाहाथे जोङो दख'राफ्रा खावलायनाय लेखा बयबो जाहाथे हेफाजाब होयो आं बेखिनि बाथ्राखौ
आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे बिबानगिरि हिसाबै आङो खावलायदों जाहाथे भबिष्यतआव दख'राफ्रा खावलायनाय लेखा जोङो साफ्रोमबोआनो जाहाथे जों हेफाजाब होयो। खारना जाबाय नों हेफाजाब होनायनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि सासे फंबाय बा बिनानावा जोंनि हारिनि सिनायथि हारिखौ जोङो बुहुमाव सिनायथि होनो हानाय बायदि गावनि गोसो जानायनि गेजेरजों जाहाथे गावबो सासे सुबुं सम्पद जानायजों लोगोसे हारियाबो सिनायथि मोननो हायो। जों बे थांखिखौनो लानानै दिनैहाय जोंनि मोनफ्रोमबो दख'राफ्रा बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायखानो लुबैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे माने 28 माने जुलाइआव जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि माने जोङो बेखौ थिग खालामनानै दोननाय जाहैबाय जे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सिङाव थानाय गाम्बारि बिल गामिनि गेलेग्रा फोथार आरो थुरिबारि गामिनि गेलेग्रा फोथार जों मोननै फोथारखौ दिनै सेलेक्ट खालामनानै दोनदों। दा बे हिसाबै बे मोननै फोथारावबो जोङो खेलाखौ जोङो खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामबाय जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो दख'राया जाहाथे मैखोमै जोंनि बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायाव बयबो बाहागो लानो हायो आरो साफ्रोमबो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सानसुमैफोर आरो रायजो राजाफ्रा बे खेलाखौ जाहाथे मदद होयो। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो खावलायबाय आरो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बेवहाय दिनै खुंगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हाबाफारिखौ खुंफुंबाय जाहाथे जोबजासिमहालागै मोजाङै मोजां खुंफुंनो हायो। आं बेखिनिखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै जाहाथे आङो साफ्रोमबो गेलेगिरि फंबाय बिनानाव बिथांमोननिसिम जाहाथे जेबो माने दुखु खस्थ' मोननो गोनां जाया मोजाङै मोजां गेलेजोबनो हायो। आं बेखिनिखौ खावलायबाय। गोजोन्थों। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बादियै जोङो देग्लाय ब्रैथि खेबनि थाखाय दख'रानि बेन्दोङाव थानाय जोंनि जे उन्दै उन्दै फरायसाफोर बा 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय आरो 14थि दालाइसा बाहागो जोलुर बादायलायनाय जे हाबाफारि बेखौ दख'रानि बेन्दोङाव थानाय खुमगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 9 जुलाइ 2024सिम जोङो खुंफुंनो थाखाय दिनै बेखेवजेननाय हाबाफारि खुंदोंमोन आरो बे बेखेवजेननाय सानावनो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि सारा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ गावनि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलाङो। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो बर' माहारियारि आफाद दा माहारियारि आफादनि जोंनि जे गुबै मावनो गोनां खामानि जोंनि जे थांखियारि नोजोर जोंनि जे केरेक्टार जोङो बेखौ माब्लाबाबो दसे समनि थाखायबो जोङो बावगाराखै जायनि थाखाय दिनै जोङो सम आरो थासारिखौ नायनानै गुबुन गुबुन हाबाफारि रनसायनानै खामानि मावदों। दा बे मोनसे हाबाफारियाबो जोंनि गेलेमु बिथिङाव जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोर बा जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगाखां होनायनि नोजोरजों जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंबोदों। दा जों दिनै नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 3-4 बोसोर सिगांनिफ्राय जेब्ला बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंजेनदों बेनि आगोल जोङो नायोबा नुयोमोन जे जोंनि जे फोथारफोर जोंनि गामिनियानो जा बा बबेबा ओनसोलनि फोथारफोर बे फोथाराव माने गेलेगिरिफोर माने थाङैनि थाखाय गेलेगिरिफ्रा फोथाराव गेलेहैनि थाखाय जोंनि फोथारफोरा दिनै हाग्रा दुजोबनाय बा बेबायदि मोनसे मैला मैथा जाबायमोन। नाथाय जेब्ला जोङो बेखौ थांनाय 3-4 बोसोर सिगांनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा फुरा आसाम नाङै 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंबाय जोङो दिनै नुबाय जोंनि फरायसाफोर जोंनि गेलेगिरिफोरा दिनै फोथाराव ओंखारनानै जोलुर गेलेनायावनो जा गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङावनो जा दिनै माने बयबो लोब लोब ओंखारबोदों। जोंनि ओनसोलावबो बिसेसकै रामफलबिल ओनसोलाव दिनै जोंनि मोनफ्रोमबो गामिनि फोथाराव बा ओनसोलारि फोथाराव सेंग्राफोर सिख्लाफोर बा जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा बयबो ज' फैनानै गेलेनाय बादायलायनायनि थाखाय गावखौ थियारि खालामफैदों बयबो फैदों। दा बे जिनिसा बेयो जोंनि थाखाय खुब मोनसे मोजां लैखोन होननानै जोङो साननांगोन। खारन मोनसे जाथिया
गेरेमसा जाथि हिसाबै थांनानै थानांगौब्ला आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नुनाय जे सिमां बेखौ मोगथां महर होनांगौबा जोंनि जे जाखांबोनाय फरायसाफोर उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो गासैबो बिथिङाव जे बिथिङाव जोङो बाहागो लानांगौ जे बिथिङाव जोंनि मानसिखौ नांगौ बेखौ जोङो बानायनो थाखाय नाजानांगोन आरो आथिखालनि जे बे बादायलायनायनि जुगाव जौगानाय जुगाव गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिउखौ दानो हायो गेलेनायनि गेजेरजोंबो गावखौ सिनायथि होनो हायो बे मोनसे जिनिसा दिनै एकदम रोखा रोखा बिदिन्थिफोरा जोंनि गेजेरावबो दंसै दा बेखायनो गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हानायजों लोगोसे गावखौ सिनायथि होनायजों लोगोसे गावनि जे माने देहाखौबो राफोदै लाखिनायनि थाखाय माने सरसा खालामनांगौ बे खुब प्रयजन आरो दा दिनै जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव जेरैबायदि एन्टि ससियेल बा बेबायदि समाज बेरेखा हाबा हुखाफोरा जेरैबायदि माने बारायदों दा बेफोरनि जाहोनफोरखौ नागिरोबा जोङो नुयो माने जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माने जोङो बेस्थ' जानो हायाखै बा जोङो समखौ ओरैनो बेबायदि फ्रियाव हंगारदों जायनि थाखाय बेबायदि आननेसेसारि खामानिखौ जोङो मावफ्लांदों बा मावनायनि समखौ मोन्दों दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसाफोरनो स्पेसियेलि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बा जोंनि उन्दै गथ'फोरनो खुनु मोनसे समखौ खुनु मोनसे माने थासारिखौ जोङो आद्रि खालामाजासे जेराव जेराव माने स्कुल बन्द थायो जेराव जेराव फरायसालिया बन्द थायो कलेज बन्द थायो बैबायदि समफोराव जोङो माने बेबायदि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियानो जा गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ होनानै जोङो बेस्थ'थायाव दोननायनि जे खामानि जोङो बेखौ मावगासिनो दङ दा गोबां खोथा बुंग्रा दिनै सुबुंफोर दङ माखासे गोदान गोदान सानै साथामजों खुलिनाय दल संगठनफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदिनो गावनि थांखि नोजोरनिफ्राय दोरोदबाय माहारियारि आफादनि जे खामानि बेखौ मावला बैबादि जे बुंनाय बाथ्राफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ जोङो गाज्रि मोनाखै नाथायबा जों दिनै बिथांमोना जे बुंनाय बाथ्राफोर बेखौ खुगाजों नङा जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारि लानानै समाजखौ दैदेननाय बा माहारि दानायनि थाखाय जों दिनै हाबाफारि रनसायनानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननो बे मोनसे मेसेजखौ बा बेबायदि जोंनि जे माने रादाबखौ जोङो दिनैबो हरदों दा बेखायनो जों खावलायगोन खोथा बुंनायखौ माने खम खालामनानै हायोब्ला बयबो प्रेक्टिकेलि फोथाराव बबे बबे बिथिङाव माने जोङो प्रेक्टिकेलि ओंखारनानै खामानि मावनांगौ दङ बैबादि फोथाराव खामानि मावनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बैसोरबादि सुबुंफोरखौ बैसोरबादि गेदेमा सुबुंफोरखौ खावलायहरनाय जाबाय।